गिख्रंथाव बमा बारजों 100निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा। बे बाराव हामास इजराइलाव नङा, बे बाराव इरानाव गिख्रंथाव गोहोगोरा बमा बेरदों। इरानाव कामान्डार सुलेमाननि थैनाय सान फालिनाय समावनो गोबां सुबुंफोरनि गेजेराव गोहोगोरा बमा होदों। रोजा रोजा सुबुंफोरनि गेजेराव बे गोहोगोरा बमाया बेरफुयो। इरानाव कामान्डार सुलेमाननि थैनाय बोसोरारि सान फालिनायाव रोजा रोजा इराननि सुबुंफोरा ज' जादोंमोन। 20 मिनिटसोनि गेजेरावनो सुलेमाननि थैनाय बोसोरारि सान फालिनाय ओनसोला गोथैसालियाव सोलायदों। सुलुंनिफ्राय मिथिनानै मोननाय बादिब्ला बे गिख्रंथाव गोहोगोरा बमा बेरफुनायाव 100निबो बांसिन सुबुङा जिउ खहा जायो। बे बमा बेरफुनायनि जाहोनाव रोजा रोजा सुबुंफोरा गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारग्लुंदों, नाथाय गोबां सुबुंफोरा जायगायावनो थैनो गोनां जायो। बे समाव मिथिनो मोननाय बादिब्ला 211निबो बांसिन सुबुंफोरनि देहाया बे समाव गोब्राब थासारियाव दं। गोबां एम्बुलेन्सजों गोथै देहाफोरखौ रोगाबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। इराना बेखौ मोनसे गिख्रंथाव उदखारि गाग्लोबनाय होननानै बुंदों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोलजी, डेन्टेल, इउर'लजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।